बिमाफ्रा फनेन बर'खौ गावनि फिसा होननानै आखाइ साया जाहाथे होयो। बिमाया दिनैहाय फिसाजो आइजो माहारिया दिनै फिसाजो गाबोन सोरनिबा बिहामजो बिनि उनाव सोरनिबा बिखुनजो जायोना जाया जाया होमबा? बेखायनो साफ्रोमबो आइजो माहारियानो बिमा। बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा फनेन बर'खौ बोर सारस्रिनानै बिमा जानानै जाहाथे नोंथांमोनहा आखाइ साया होयो आरो बिथांखौ देरहा होयो। नोंसिनियाव माब्लाबाबो मन्त्रि मोनबोआखै, मन्त्रि मोननांगौ जोंहा। मोननांगौ ना मोननाङा? एसे गोसा आखाइ खबलायदोब्रा, नङा होमबा? बेखायनो खावलायदों दे। आरो आङो बुंनो नागिरदों दिनै फनेन बर' देरहानाया 100% रोखा। जोंनि सेन्ट्रेल वमेन्सआ बेयाव 9 जन लिडारा बाहागो लादों। बिजनि एलएसियाव 9 जन सेन्ट्रेल लिडारा, बेयाव 9 जन लिडारानो बाहागो लाफैदों। बिथांमोननि रिपर्टखौ लादोंबा आं मोननाय बायदिबा बिथाङा 100% देरहाबाय। आरो दिनै नोंथांमोननि मोखांनि महरानो देखायखायो जे फनेन बर'आ देरहाबाय होननानै, नङा होमबा? आं मोखां गोजों गोजों नुजोबथारदों मानसिफोरखौ। आरो जै फनेन बर'आ देरहाबाय गामि गामि अइभिं लाबोना होफैनोसै आं नोंसोरनो, मिथिबायना? जाया होमबा? मानोथो हाग्रायावलाय मैगं खायलायबाय थानोसै, नङा होमबा? मानो बन खनहैबाय थानांगौ? मानो जौ फाननानै जाबाय थानांगौ, नङा होमबा? नांगौबा मोनसे कमिउनिटि हल लुनानै गामि गामि अइभिं बानायनोसै। दख'ना गावनि गाननाय जोमनाय बावनो मानो बेंगलाव हारसा हौवा दानायखौलाय गानबाय थानोसै जोंलाय, नङा होमबा? ओंखायनो एसे मोजां गावनि आखाइजों दानानै जाहाथे जोङो जोंनिफ्रायनो बाहेरायाव लांनानै फानहैलायनो हानाय नैबे बेबस्थाखौ। दहाय एसे आगोलाव आंजों जिरायनाया दानाय लुनायनि इएमोन बियो, बेखौ सेबखादां दहायनो। नै आइजोफ्रा बांसिन दे नोङो सिखार जालांखा होनदोंमोन आं। अइभिंखौ बयबो गामि गामि होनांगौ होननानै। अब्लासो ना उन्नति जागोन, नङा होमबा? जों दानाय लुनाय बेयावनो टाइम पेस खालामनो हागोन। आरो जोंना सोरबा फिसा हिन्जावफ्रा मेट्रिक फेल जानाय, 8, 9आव फरायनानै गारनाय, जानो गैयिनि थाखाय, नङा होमबा? नै बिसोरो बे साफ्रोमबो फिसा हिन्जावफ्राबो सोरबा खुन्दुं थुननो सोलोंगोन, सोरबा जि सोंनो सोलोंगोन, नङा होमबा? नै बिदिजोंनो जोङो टाइमखौ बारहोनो हागोन। नङाबा आजिखालि फिसा हिन्जावानो जा फिसा हौवायानो जा मबाइलजों फाग्ला फाग्लि जाजोब्बाय, मिथिबायना? ओंखायनो बेखौ जों बिमाया होबथानांसिगोन। जों बिमाया गसंख्रांनानै जानजि खाफ्रानानै ओंखाराबा जों बेखौ फोसाबनो हानाय नङा। ओंखायनो जोंहा जोंनि मोन्थायखौ मोननांगौ, नङा होमबा? जोंनि मोन्थायखौ मोननांगौनि थाखाय नोंथांमोना साफ्रोमबो नैबे UPPL दोलोखौनो सापर्ट खालामनांगोन। अब्लासो जोंना UPPL दोलोआ नोंसिनि बोलोजों बेसेबांनाखि रायजो राजाखौ सिबिनांगौ बेखौ सिबिनो हागोन। आरो आं गोलाव बुंनो सानाखै, मोनसे खोथाखौ आङो डिक्लेयार खालामनो नागिरदों। आङो सिदा सिदि आंना बुंनोबाथाय बुंनो मोखाङाव बुंखायो। मोनसे खोथा, जायफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव 80,000खौ मोननो लुबैदों, सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनिया प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया BPF बा फैनानै लाखादों दानो, नङाबा मोननाय नङा, होनाय जानाय नङा, नङा होमबा? BPFआव प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया दङबा बिथांमोना फैखाथों दानो, अब्लासो जों बिथांमोना 80,000खौ होनाय जागोन। आरो मोनसे फोसावनाय, जायफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव मेट्रिक पासनि एप्लिकेसन होदोंमोन, जे इन्डिभिजुवेल मेट्रिक पास जानायफोरा इन्डिभिजुवेल मोनगौमोन 50,000 करि, नङा होमबा? एप्लाइ खालामनाय दं नामा सोरबा सोरबा? दङ? आं होबथानानै दोनदोंहाय नोंसिनि फैसाखौ। माबा BPF गोजा हिन्जाव नुनायखाय रागा जोंनानै होनो मोना होननानै दोननानै बादा होनानै दोनदां। मानोना जोंनि सरखार पावारा जोंनि आखायाव, नङा होमबा? UPPLनि आखायावसो दङ। ओंखायनो जों बुंदों बिथांमोना 50,000खौ नांगौबा जोंनाव दानो फैखाथों बिसोरो। साननैल'सै, नङा होमबा? 50,000खौ नांगौबा साननैयाव फैथों बिसोरो, जोंजों फैथों, ट्रेक्टरनि सबियाव भट होथों। होनबा बिथांमोननि नामखौ साफा साफा खुलिजोबना होनानाबा साबि मारिनानै दोनदों आङो।
मिथिबाय आरो जोङो थांखि लाबावदों जे जोंना MLA फ्रा देरहालांजोबनायनि उनाव जोङो ओरैबायदि थांखि लादों जे मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव दाथ' अर्डार होदोंना साबा मेट्रिक पास नांगौ बै मेट्रिक पास